Wow, बिराद गिदिर गिदिर नुखायो नै। মাছ ল'ব আহিছোঁ। এই যে মাছ ল'লোঁ। তাৰপিছত নতুন বছৰ ন, আজি 31st, কালি 1 তাৰিখ, সেইটোৱে মানে মনাম আৰু। কেই কেজি ল'লে? 7 কেজি। কি মাছ? দুটা, এটা ব্ৰিকেট আৰু এটা কিবা গ্ৰাছ কাপ, দুটা মিলি পেলাই। হা। কিমান দামত কৈছে? পাৰ কেজি 250, 250 কৰে। Thank you. गोजाम बोसोरनि बयनिसिमबो जोंनिफ्राय खुलुमनाय थाबाय। जोङो स्टाफनिफ्राय फैदों, सिटि स्टाफ। जों दिनै माने गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे बे नाजोंनो जोङो बोसोर गोरा गोजामखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय जोङो आखायाव लादों। सेरबेसे लाखो? जोङो 5 केजि लाबाय। एसे मासे नङा, मानैजों 5 केजि जादों। मानैजों? मानैजों। 5 केजि 300 ग्राम जादों। औ। बेसेबां मोनदों ओरैनो केजि? बिराद खम रेटआव मोनदों जोङो, 250आव मोनदों पार केजि। बिराद रंजानाय मोनदों जोङो। बेयो जाहैबाय माबा ब्रिकेट। ब्रिकेट जाहैबाय, नैबे जाहैबाय माबा खातला। Katla. Thank you. हालौदल फुख्रिनि ना, बोसोर गोजाम जोबनायनि 2025 मायथाइखौ जोङो नैबे नाजों बिदाय हरनो नागिरदों। ना लाबायना नै? औ, लाबाय लाबाय नै। मथा मथि दंबावो, जोङो दा नैबे मानैजों 7 केजि आरो दंबावो मासे 3.5 केजि जानाय बे जों लाबाय। माबायदि जाहैगोन, माजों जाहैगोन? जानाया माने रुहाबथानसै एकदम, दुन्दिया बानलु होनानै। गोदान बोसोरनि। बोसोर जोबनायनि आरोखि, 2025 मायथाइखौ बिदाय होनोसै जोंनो नाजोंनो। बेसेबां दामाव मोनखो? 250 केजियाव। खै केजि लाखो गासै? गासै जोङो दंबावो, गासै 15 केजि जासिगोनदां औ। बोसोरै लांफैखायो नोंथांमोना? बोसोरै लांफैनाय जायो औ। माबायदि टेस्ट जायो बे फुख्रिनि नाया? गोथाव, मोजां मोजां टेस्टआनो जायो। दे, thank you.